हेलो बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन बरायहरबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव। जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन, बे भिडिअ'आ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार जागोन। जोंनि आसामाव दा कर'ना भाइरासनि एक्टिभ जानाय, जोंनि आसामाव अबे डिस्ट्रिक्टआव साबेसे कर'ना भाइरासजों एक्टिभ जाना दं आरो अबे डिस्ट्रिक्टआव कर'ना भाइरास एक्टिभ जानाय सासेबो सुबुं गैया, बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थानो हागोन। ओंखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलां। बे भिडिअ'आ जोबोद इम्परटेन्ट जागोन नोंथांमोननि थाखाय आरो बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोना गोबां खोथा मिन्थिनो हागोन। अब्ला लोगोफोरजों भिडिअ'खौ जागायनोसै। भिडिअ'खौ जागायनायनि सिगां जे नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अब्ला गाहायाव साबस्क्राइब बाटन दं, बे साबस्क्राइब थुना ला। साबस्क्राइब थुनायनि उनाव नोंथांमोना बेल आइकन फैगोन, बेल आइकनखौ थुनानै अलाव सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। जोंनि आसामाव सानफा एफा सानफ्रोमबो बांगासिनो दङ। जोंनि आसामाव गासै डिस्ट्रिक्टफोरा कर'ना भाइरासजों एक्टिभ जानाय डिस्ट्रिक्टफोरानो जाबाय बाक्सायाव 9 जन, बरपेटायाव 67, 67, बिश्वनाथाव दङ 40, बङाइगावआव दं 10, काछाराव दं 73, 73, चराइदेवआव दं 14, चिराङाव दङ 32, दरंआव दं 30, धेमाजि दं 30, धेमाजियाव 30 जाबाय, 32 जाबाय, धुबुरियाव दं 201, 201, डिब्रुगड़आव 42, 42, डिमा हासावआव दं 52, ओमफ्राय गवालपारायाव 42, ओमफ्राय गलाघाटआव दं 209, 209, 209, हाइलाकान्दियाव दं 36, हजायाव दं 153, जरहाटआव दं 27, कामरुपआव दं 115, कामरुप मेट्र'आव दङ 391 दं, कार्बि आंलं 8, 8, ओमफ्राय काजिमाङाव दं 67, ओमफ्राय क'क्राझाराव दं 57, लखिमपुराव दं 55, मरिगावआव दं 48, नगावआव दं 82, 82, नलबारियाव दं 24, शिबसागराव दङ 26, सनितपुराव दं 23, 23, साउथ सालमारायाव दं 4, ओमफ्राय तिनसुकियाव दं 66, उदालगुरियाव दं 42, वेस्ट कार्बि आंलंआव दं 13 आरो जोंनि कर'ना भाइरास जायै डिस्ट्रिक्ट मोनसेल' दङ जोंनि भारत हादराव। जोंनि आसामाव कर'ना भाइरास जायै डिस्ट्रिक्टआनो जाबाय मोनसेल' डिस्ट्रिक्टआव जायाखै, बे जाबाय जोंना माजुलि। माजुलियाव 0, माजुलियाव दिनैसिमबो सासेबो कर'ना भाइरास एक्टिभ मोननो हायाखै। माजुलिया दा पुरा ग्रिनआव दङ। अके लोगोफोर, नोंथांमोना बयबो सेफैनो था, जाहाथे जोंनि बर'फोरनोबो थाबैनो फैया। बर'फोरा जादों होनब्लाबो माने बांसिननिफ्राय बांसिन जालाङा, जोंनि बर'फ्रा सेफैनो थायो। जायै नङा, जोंनि बर'फ्राबो जाबाय। आं नोंथांमोननो गोरै खावलायो जे नोंथांमोना बयबो ससियेल मेन्टेनेन्सखौ मानिना सोलि, ओमफ्राय नोंथांमोना ससियेल डिस्टेन्सखौ मानिना सोलि, मेनटेन खालाम। ओमफ्राय नोंथांमोना बयबो सेफै था, न'आवनो था, नाङै खामानियाव बाहेरायाव दा ओंखार। भिडिअआ बेसेनोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। बाय बाय।